बेखौनो दं आं जोंनि जाय ससियेलि रिलेटेड इभेन माय पेरेन्टस आंनि टिचार्स बयबो गोजोननाय मोनदों ओमफ्राय फोरोंनाय आंबो जोबोद गोजोनदों। निट आनजादखौ उथ्रिसारनो थाखाय नोंथाङा माबायदि प्रिपारेसन खालामनो गोनां जादोंमोन? आङो जेरैबायदि टिचार्सफोरा आंखौ गाइड होदों जेरैबायदि बुंदों आं बेखौ सब फल' खालामदों जिमानखिनि हादों ओमफ्राय हार्डवर्क खालामनांगौ कनसिस्टेन्सि लाखिनांगौ। बेनि थाखाय बबेबा इनस्टिटिउटआव माने कचिं लानाय जादोंमोन? आर्ट लार्निं गुवाहाटियाव लादों। नोंथाङा जे डक्टर जानो थाखाय माने एम लाबाय बेखौ गाव हारसिङैनो लादों ना सोरनिबा थुलुंगायाव बेखौ लानाय जादों? एक्चुलि आङो बाय' जोबोर मोजां मोनोमोन ओमफ्राय बेनि थाखायनो आंनि पेरेन्टसाबो एसे सिमां दंमोन डक्टर जाजानो ओमफ्राय आंनि टिचार्सफोरा होनोमोन एसे जेनेबा हेल्प होदों बिदि बुजायदों बेफोरनो आंबो गोसो जानानै निट आनजादखौ उथ्रिसारनो हानायाव नोंथाङा क्रेडिटखौ सोरनो होनो सानो? क्रेडिट लानोबो बुहुत दङ। फार्स्ट अफ अल माय पेरेन्टस आंनि बिमा बिफा जोंनि टिचार्स एम्पायार एकाडेमि आरो आर्ट लार्निं। उन जोलैखौ माने उन जोलै फरायसाफोरखौ नोंथाङा मा थुलुंगा होनो सानो दिनैनि समाव? दङबाथाय वर्क हार्ड खालामनांगोन कनसिस्टेन्सि लाखिनांगोन आरो सिमां नुबाल' जाया बेनि थाखाय जोङो हार्डवर्क खालामनांगोन आरो जि बाधा फैयो बेखौ सौसिलांनानै जि गावनि सिमां बेखौ जाफुंसार होनो आंनि अनजालि फरायसुलि गागिरि बसुमतारी गमामायनि निट आनजादखौ उथ्रिसार जानानै धुबुरीनि मेडिकेल कलेजाव आं थिसनसिगोन मिथिनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना गागिरि बसुमतारीयानो मोनसे नेरसोन जाना थासिगोन लामा दिन्थिग्रा जाना थासिगोन। जोंनि बे कलेजनिफ्राय दासिमहालागै गागिरिनि अनगा निटआव उथ्रिसार जानो नुवाखै। गुबुन गुबुन बिथिङाव जादों जियानो जा मानो गागिरि बसुमतारीनि बे देरहानाया जोंनि बे उन जोलैखौ उननि फैबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरखौ थुलुंगा होगोन आरो बिसोरबो बेबादिनो आवगायना थांनायाव बिसोरबो मोनसे गोहोफोरा बेखौ आं मिजिंथियो। गागिरि बसुमतारीया जेनेबा मेडिकेलाव थांबाय, मेडिकेलल' नङा इन्जिनियारिं बा गुबुन गुबुन बा मोजां फोरोंगिरि बा मोजां खुंगिरि बेबायदि आयदायावबो बिफानावबो जोंनि फरायसाफोरा आवगायलांनायखौ मिजिंथियो। बेबायदिनो निट बा JEEफोराव माने उथ्रिसारनो हानायनि थाखाय बे अनुष्ठानाव नोंथाङा माबाफोर माने आयदाफोर लायो नामा फरायसाफोरनि थाखाय? जोंथ' ओरैनो जोंना थांखियानो जाबाय मा जोंनि मट'आनो जाबाय जोंनि उन जोलैफोरनि सोलोंथाइनि थाखायनो जोङो बे फरायसालिखौ गायसनदों आरो जोंनि थांखियानो बेनो जाहाथे जोंनि बे फरायसालिनिफ्राय जों माबायदि गुन गोनां सोलोंसा जोङो सोरजिनो हायो बेनो जोंनि थांखि। दा SMDC डक्टर सामलाय आफादगिरिफोरनियाबो बेनो थांखि आरो लोगोसे फोरोंगिरि दा बिथांमोननियाबो थांखिया एखेयानो जोङो बेबादिनो जोङो जाहाथे जोंनि गेजेरनिफ्राय जों मेडिकेलाव बा इन्जिनियारिं बे बिथिङाव जों हगारनो हायो बेनि थाखाय जों काउन्सिलिंनि जोङो एसे लाहार फाहार खालामो। जोंहा गुवाहाटियाव थानाय जायफोर बायदि कचिं सेन्टार दङ जेरै आर्ट लार्निंआनो जा बा पटेनसियेल बेबायदि गुबुन गुबुन जा कचिं सेन्टार दङ बिथांमोननिफ्राय जोङो हांख्रायनानै लाना फैयो फेकाल्टिफोरखौ लाना फैनानै जोङो गुबुन गुबुन आयदायाव जोङो बिबुंथि लाखिनो होनो थाखाय जोङो बिथांमोनखौ खावलायनानै जों लाना फैयो। बेबायदि जों हाबाफारि लागासिनो दङ। इयुन जोलै फरायसाफोरखौ नोंथाङा मा बुंनो सानो? आं सानो उन जोलै फरायसाफोरखौबो जों बेबादिनो दावबायना लांनायनि राहा खालामो आरो गामिनि सुबुंफोरनि बायदि गुबुन गुबुन बिथिङाव
हाबाय बिथांमोननि बादियै जाहाथे जोंनि फरायसाफोरा आवगायलाङो फरायनायनि थाखाय गोसो होसारनानै बेखौ जों आसा खालामो। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।